जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन जेबो गाज्रि भिडिअ नङा मोजां भिडिअ गोबां माने न'आव थानानै एक्सारसाइज खालामनो हानाय बा सिख्लाफोर आरो हिन्जावफोरनि थाखाय बांसिन आरोना गोबाङानो जिमाव थांनो हाया आरो दिनैनि दिनाव जिमाव थांनांगौब्ला गोबां फैसा नांगौ मानो होनबा ट्रेनार बायनो गोनां जायो एडमिशन लानायजोंल' जाया दिनैनि दिनाव जिमनि सिस्टेमफोरा सोलायजोब्बाय नोंखौ मोजां फोरोङा ट्रेनार बायनो हायाबा मान्थलि ओमफ्राय दिनैनि एक्सारसाइजआनो जाहैबाय मा माने जोङो हान्थुनिफ्राय फेन्दा बा थाफ्लि ना जों थाफ्लिखौ माबायदि स्ट्रं खालामनो हायो बा थाफ्लिखौ जों गिदिर खालामनो हायो माबायदि आरो जोङो जोबोर गिदिर थाफ्लि दाना गुलु मुलु गोबां माने थाफ्लिफोरा गुरै नामा बेफोरबायदिखौ माबायदि स्ट्रं बा गोरा खालामनो हायो आरो बे एक्सारसाइज खालामनाय लोगो लोगो गोबां फायदा दङ नोंनाव उदैयाबो आरो नोंनि सिं गोबां फायदा जायो माने बे एक्सारसाइजखौ खालामोब्ला गोबां माने स्ट्रं जायो आरो मानसिया ना नोंनि सिंनिफ्राय लानानै उदैनिफ्राय लानानै ओरैबायदि मोजां एक्सारसाइज बे माने सोरबाया दा गांजेब जेब थाफ्लि थायो नंना नङा सोरबा सिख्लाफोरा साननो हागौ आंनिया थाफ्लियानो गैथारा आंखौ माबायदि खालामनो जों एक्सारसाइज खालामनायजों लोगोसे जों थाफ्लिफोरखौबो गिदिर खालामनो हायो आथिंफोरखौबो स्ट्रं खालामनो हायो आरो जोङो जायफोरना बिराद गिदिर बिसोरबो फिसा खालामनो हायो माबायदि फिसा खालामनो हायो आरो माबायदि गिदिर खालामनो हायो आं बे भिडिअनि जोबनायाव नोंसोरनो खोन्थागासिनो आंनाबो थाफ्लिया गिदिर नङा फिसा सेंग्रा मानसिफोरखौ थाफ्लि गिदिर गिदिर बा गाज्रि नुयो बेनिफ्राय आंखौ गोबां फंबाय मोनाबा सोरबा बुंहरो आरोना मा बडि दोङो नोंहा मा बडि देखायबाय थादो बडि गोनांफोरा खोन्था बडिखौ देखाया होनना बुङो नंगौ सैथो बाथ्रा आं खोन्थागासिनो र' बेनिफ्राय आं सानफ्रोमबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायो नंगौना नङा मालाबा बेफोरबायदिबो भिडिअ लाबनांगौ दिनैनि भिडिअआबो गाज्रि भिडिअ नङा माने हेल्थनिसो देहानि थाखायसो मोजां बेनिफ्राय दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना प्रेजेन्टआव थानानै फिउचारनि थाखाय माबायदि खामानि मावनांगोन गासैबो मिथिखागौ दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जुमाय सेरेब लोंनानै बाइक सालायनांगौ सिख्ला उन्दै उन्दै गोसोथोलायनानै लानानै खारनांगौ बायदिसिना ना गासैबो मिथिखागौ फिउचारनि थाखाय मा खामानिखौ मावोब्ला मोजां जागोन मा खामानिखौ मावाब्ला मोजां जागोन दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गासैबो मिथिखागौ बेनिखायनो बुजायलायबाय थानांगौ जेबो गोनांथि गैया ना दिनैनि भिडिअआबो मोजां भिडिअ जेबो गाज्रि नङा सोरबाया बेखौबो गाज्रि बुंनो हागौ दा बुङो आंखौ गोबाङानो बडि गोनांफोरा मालाबा देखाया नोंगो आं बडिखौ ओरैनो बानायनो हायो सानसेयाव बियार गंनै गंनै गंथाम लोंनानै अमा बेदर जानानै दुब्ला उन्दुना थाबानो गाबोन आं 110 किल' जागोन ओरै जागोन आं गाबोन ना गाबोन 110 किल' जागोन आङो बडि बानाया आं जास्ट मासलखौ स्ट्रं खालामो खारनो हानाय खेला गेलेनो हानाय बुदलायनो हानाय सौनो हानाय उल्था बारनो हानाय बे एक्सारसाइजआनो आलादा बेनि जानाय लोंनाया आलादा आंबो दिनै बडि बानायनो हायो जोबोर गिदिर बानायनो हायो मासल गोजा बानायनो हायो आं बेफोरखौ मासल खालामजोबनो हायो खिन्थु आंनो पार मान्थ बेसेबां खरस नांगोन 15,000 आं 15,000खौबो खरस खालामनो हायो मास मोनसेयाव आं 20,000खौ बाहायो नाथाय आं दा बानायथ'वाखै आं बानायगोन मोनसे समाव बेफोरबायदि मासलखौ दा आङो जास्ट खेला गेलेनो हानाय बा आं गावखौ माने स्ट्रं लाखिनो हानाय आंनाव बोलो थानाय आं बेफोरबायदि एक्सारसाइज खालामो बे एक्सारसाइजआ आलादा बेनि जानाय लोंनाय आलादा नाथाय बडि नांगौ नोंगो बडि नांगौबाथ' नों जायै लोङै उन्दुना था मास मोननैल' उन्दुना था नों जायै लोङै बियार लों सेरेब लों बेदर बुजा जा ओरैनो गाबोन ओरै जाजोब बेखौ मासल होना मिथिबायना बे जायै लोङै ओरै गिदिर गिदिर जानायखौ बेखौ मासल होना बे बडि बिसोर मा जायै लोङै जानायसो बे खेला गेलेनानै एक्सारसाइज खालामनानै जानाय नङा बेफोरबायदिखौ ओरैनो बानायनो हायो आरो मासलखौबो ओरैनो बानायनो हायो मा नोंनि जानायजों नोंनि फैसा खरस खालामनायजों लोगोसे नाथाय आं दा मा जास्ट आं खेला गेलेनो थाखायसो बक्सिं गेलेनो बा खारनो हानाय पाहार सायाव गाखोनानै आं बेफोरबायदिसो माने आंनि देहायाव आं इनार्जिखौ बानायो बुजि मोना गोबां मानसिया जेबो रोङालासिनो ओरैनो डायलग मारियो बेनिफ्राय थाफ्लिना आंनाबो थाफ्लिया गांजेबजोबसो फिसा मानो होनबा थाफ्लि गिदिर गिदिरथारबा सेंग्रा मानसिफोरखौ गाज्रि नुयो नाथाय गोबां सिख्लाफोरा साननो हागौ आं न'आवनो थानानै माबायदि गावखौ माने गावनि लेगखौ माने बे लेगखौ बा थाफ्लिखौ माबायदि स्ट्रं खालामनो माने बे लेगआ
हा बे थाफ्लिया स्ट्रं बा मोजां नुयोना बेनिफ्राय बांद्राय गिदिरबाबो गाज्रि नुयो अब्ला गिदिरखौ माबायदि खमायगोन गिदिरनि थाखाय मा खालामनांगोन एक्सारसाइजआ बे मोनसेयानो नाथाय मोननै मोनथाम आलादा आलादा एक्सारसाइज दङ थाफ्लिनि थाखाय आलादा आलादा मोनसेयानो नाथाय आलादा आलादा गिदिरखौ खम खालामनो थाखायबा मा खालामनांगोन गासिबो मिथिखागौ मा खालामनांगोन ना आं बुंलायनांगौ बुंलायनाङा ना आरो फिसाखौ गिदिर खालामनांगौ मा खालामनांगोन एक्सारसाइजआ मोनसेयानो जोङो मोनसे एक्सारसाइजजोंनो मा स्ट्रंबो खालामनो हायो आरो बेखौ जों फिसाबो खालामनो हायोना आं बुंलायला नोंसोर मिथिखागौ आरो मोनथियाब्ला आं नेक्स्ट भिडिअ बानायबावगोन गिदिरखौ माबायदि खमायनो फिसाखौ माबायदि गिदिर खालामनो नाथाय एक्सारसाइजखौथ' खालामथारनांगोन बे सानसे साननै एक्सारसाइजआव जेबो जाया न'आव थानानै सानफ्रोमबो बानायनो हायो नोङो खुनु जिमाव थांलायनो लागा गैया आरो न'आवनो बानायनो हागोन बे बुस्थुखौ आं नोंसोरनो दा देखायगासिनो दङ ना सोरबा बेखौ गाज्रि मोनगोन बे मोजां एक्सारसाइजसो जोबोर मोजां एक्सारसाइज बे ओरैबायदि मोजां एक्सारसाइज नोंनि सिंनि आरो उदैनि बा बिराद मोजां एक्सारसाइज हा बाखि आं फेन्दाफोरनिखौथ' गासैबो मिथिखागौ आं देखायगासिनो आंना सब लकेल दा आरो आंनि बायदि बेफोरबायदि गैयाब्लाबो मा गुबुन न'फोराव बायदिसिना ओरै दुलुर दुलुर माबा थासैना लहानि माबा हुख्रेमग्रा गोदो दालि हुख्रेमग्रा बायदिसिना हुख्रेमग्रा थायामोन बेफोरबायदिबो खालामनो हायोना खमसे खम नोङो सानसेयाव जोबोर मोजां एक्सारसाइज दे बे नों सानसेयाव बे हान्थुआ ओरै सिदाथार गानाङा एसे फायस्लागा एसे आगोलजों हर ओमफ्राय बिखुंखौल' फोनां ओमफ्राय बे गिलिदखौ बेवहाय ला आरो बेफोरबायदि गैयाब्लाबो नोङो बै जायखिजाया दुलुर दुलुर बुस्थु गोलोद थानाय बुस्थु बेयाव होनानै मा खालामनांगोन नों खेबसेयाव खमसे खम 20 बार 30 बार हा सिङाव थांबाय बास सायाव दसे थाथ'बाय वाव वाव मजा नांखादो वाव बे गासैबो बेगाव बे थाफ्लियाव नांजोबदों दा बे वाव 6 7 8 9 10 ओरैबायदि मोजां मोनदों सिंसरिया 11 12 14 14 15 wow shit wow आं 15 बार बानायदों दा बेनिफ्राय आरो बानायबावगोन दसे रेस्ट लानानै वाव बे जोबोर स्ट्रं जायोना बे सिङा जोबोर स्ट्रं जायो बेनिफ्राय बेजों लोगोसे बे नोंनि थाफ्लिया सोरनियाबा फिसाथारबा मा जागोन मासल फैनानै देरनानै स्ट्रं जागोन बेनिफ्राय सोरनियाबा बांद्राय गिदिरथार आरो थाफ्लिया ना बांद्राय गिदिरथारबाबो नोंनिया मा जागोन नों जानाय लोंनायखौ मोनथिब्ला माबायदि जानांगौ नों बेफोरबायदि एक्सारसाइज खालामबाय थानानै नोङो नोंनि बे लेग बा नोंनि फेन्दानिफ्राय लानानै बे बिराद मोजां मोनदो खेबसे बानायबावनोसै आं नाथाय जायफोरा खालामगोन आंखौ फल' खालामगोन न'आव थानानैनो सोरबा सिख्लाफोर बा सोरबा हाबा माबेमोन आबौमोन खालामनो गोसोब्लाना सानफ्रोमबो खालाम बे खालामनानै नोंसोर गावखौनो नाय माबायदि मोनो जिमाव थांलायनो गोनांथि गैया four, 5, 6, 7, 8, 10. Wow. मास नांदो ओरैबायदि मजा मोनखायो बिराद स्ट्रं जायो हा आरो लेगनिखौथ' मिथिखागो आरो दंबायो थाफ्लिनियानो थाफ्लिनि दंबायो आं जाय जिमाव थायो सासे फैयो लेडि 35 सोनि बेखौ नुयोब्लानो ओरैबायदि मटिभेट जायो 1.5 घन्टाथ' बानायखायो बे फरेनार बायदि ओरैबायदि फिट ओरैबायदि स्ट्रं बेनि जानजायनिफ्राय आथिङा ओरैबायदि स्ट्रं बावै मानसिया थुरिना बायदि खिन्थु बेनि स्ट्रंखौ नुयोब्लाना आखाइफोराबो जेबो गैया स्निल'
नाथाय ओरैबायदि मोजां जिम खालामो, ओरैबायदि स्ट्रं, बाबा 35 बयसनि सासे हिनजाव मानसियाना आसरित आरो सहस नङा। बेखौ नुयोब्लानो माने मटिभेट जायो। भाई बे फुंनि 5टायाव बानायनो हायोबा जों मानो हाया, बेफोरबायदि जालाङो। टाइमानो गैया बेनिया, खेबसे फैखाथारो। जिमाव थांनांगौ गोनांथि गैलियाना, गोबां एक्सारसाइसखौ जों न'आवनो बानायनो हायो। आरो दाखालि बावै सासे जोंनि आंनि उन्दैसो जागोन ना आब'सो जागोन, गथ' फिसा बानानै जलाय थिलाय खालामदोंमोन। नाथाय गोबां मानसिया बेखौ मा खालामदो, कमेडि फाल्थुसो खालामदो। नाथाय बेनि एक्सारसाइस खालामनाया ओरैबायदि मोजां एक्सारसाइस खालामदो बे, माने जलाय थिलाय स्क्वाट मारिदो ना, ओरैबायदि मोजां एक्सारसाइस मारिदो बे लेगनि थाखाय। गथ' बानानैबो बानायनो हायो। जोबोर मोजां एक्सारसाइस खालामनांगौ, बेफोरखौ खालाम। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। जय हिन्द।